खुलुमबाय लोगोफोर, आंनि स्कलारशिप नटिस इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आंनि बे इउटिउब चेनेला गोदानसो। जुदि नोंथांमोना स्कलारशिपनि गोदान नटिफिकेसन मोननो लुगैदोंबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनावबो क्लिक खालामनानै अल नटिफिकेसनाव होनानै ला, जाहाथे आं जायखिजाया स्कलारशिपनि गोदान आपडेट होबानो नोंथांमोनाव थाङो एबा नोंथांमोना नुनो हायो आरो बिनिफ्राय नोंथांमोना स्कलारशिपफोरखौ एप्लाइ खालामनो हायो। जों दानिया BTC नि गोदानै दाख्लैसो नटिफिकेसन हगारनाय स्कलारशिपनि सोमोन्दै रायज्लायदिनि बोरै माबायदिबा BTC नि स्कलारशिपखौ मोननो हागोन बेखौ जों नायनोसै। दानिया जागायनोसै भिडिअखौ। जोंनि BTC गभर्नमेन्टआ दाख्लैसो दा डिपार्टमेन्ट अफ एडुकेसन BTC क'क्राझार जोंनि BTC गभर्नमेन्टआ दाख्लै स्कलारशिपनि सोमोन्दै नटिफिकेसन होदों। बिथांमोना जायफोरना क्वालिफाइड जायो बेजों बे नटिफिकेसन हगारनायजों मिलायो बिथांमोना बे एप्लाइ खालामनो हागोन। मा नांगौ बिनि सोमोन्दैथ' जों मोजाङै रायज्लायनि एबा मोजाङै मिथिना लानि। बे स्कलारशिपखौ मोननो थाखाय मा नांगौ एबा मा जानांगोन बेनि सोमोन्दै मिथिना लानो थाखाय नोंथांमोनखौ भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय खावलायनाय थाबाय। लोगोसे आंनि भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। बेफोरबायदिनो गोदान भिडिअ फैयोबा जेन'बा स्कलारशिपनि खौरांखौ नोंथांमोना मिथिनो हागोन एबा लाभ खालामनो हागोन नोंथांमोना बेनिखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै ला। दानिया बिनि जाय मोनगोन मा केटेगरिनि बेसेबां मोनगोन बिनि सोमोन्दै रायज्लायदिनि। जाय दाख्लै 2019 नि फाइनाल एग्जाम मेट्रिकआव टप पजिशन रेंक हल्डार जेन'बा टप पजिशन रेंक हल्डाराव थादों बिथांमोननो केस 2 लाख होनाय जागोन। सेकेन्डआव दं जाहैबाय जाय स्टुडेन्टफ्रा IIT टेक्निकेल एन्ड IM एन्ड मेडिकेल स्टुडेन्ट MBBS आव एडमिसन मोनदों, MBBS एन्ड BDS बिथांमोननि थाखायबो 2 लाख होनाय जागोन BTC गभर्नमेन्टआ। दानिया 3 आव दं जाहैबाय जाय स्टुडेन्टआ 2019 आव NIT आव एडमिसन मोनदों बिसोरनि थाखायबो 1 लाख केस होनाय जागोन BTC गभर्नमेन्टआ। दानिया 4 आव दं जाहैबाय जाय स्टुडेन्टफ्रा PH.D 2019 आव जायखिजाया गभर्नमेन्ट रेकगनाइज इउनिभारसिटियाव एडमिसन लादों बिसोरनि थाखायबो 1 लाख केस एवार्ड होनाय जागोन। दानिया 5 आव दं जाहैबाय जाय जेन'बा स्टुडेन्टफ्रा UPS प्रिलिमिनारि ना मा जाखो 5 नम्बराव जाहैबाय जाय स्टुडेन्टआ UPS नि प्रिलिमिनारि एग्जामिनेसनाव क्वालिफाइड जादों एबा मेन एग्जामनि थाखाय प्रिपेरेसन खालामनो थाखाय बिसोरनो 1 लाख होनाय जागोन बिथांमोननि थाखायबो। आरो जाय स्टुडेन्टफ्रा 25 जनल' दे बे 6 जाय केन्डिडेटआ UPS कर्सनि थाखाय दिल्लीयाव कर्स लाहैदों बिथांमोननि थाखाय 3 लाख केस होनाय जागोन। आरो लास्टआव दं जाहैबाय 7 आव दं जाहैबाय जाय स्टुडेन्टआ दाख्लै थांनाय बावैसो 2018 आव 75% निफ्राय 84% मोननाय सिबांनो 10,000 केस होनाय जागोन। आरो जाय स्टुडेन्टआ 85 आरो बिनि बांसिन HSLC 7 आरो CBC कर्सआव पास खालामदों बिसोरनो 15,000 होनाय जागोन। दानिया बे स्कलारशिपखौ बोरै एप्लाइ खालामगोन बेयावनो क्लियारलि होनाय दंखायो। सिरियाल 1 निफ्राय 7 सिम केन्डिडेट जाय बानायगोन बिसोरो एभेलेबल फ्रम इन द अफिस अफ द इन्सपेक्टर अफ स्कुल इन द रेसपेक्टिभ डिस्ट्रिक्ट। जेन'बा डिस्ट्रिक्टनि हेड क्वार्टारावनो IS अफिसाव बे फर्मखौ मोननो हागोन। जेरै चिरां, उदालगुरि, बाक्सा, क'क्राझार बिसोरो गावबागाव IS अफिसाव
लाइबानो जाबाय आरो बेखौ माला अबाय होनांगोन साबमिट होनांगौ होनदों नै डकुमेन्टजों लोगोसे डाइरेक्टर अफ इडुकेसन BTC क'क्राझाराव होफैनांगोन। बेनि लास्ट डेट एप्लाइआ जादों 13 तारिख डिसेम्बर 2019 आव बिनि लास्ट एप्लाइ खालामनाय। जाहाथे नोंथांमोना बेफोर नोंसोर बेयाव होनायजों क्वालिफाइड जायोबा नोंथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो नोंनि लोगोफोरनिसिम शेयार खालामहर जाहाथे बिसोरबो स्कलारशिपखौ मोननो हायो आरो बिदिनो गोदान स्कलारशिपनि सोमोन्दै मिथिनो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै नटिफिकेसनाव अल होनानै ला जाहाथे नोंथांमोना बिदिनो आं जायखिजाया स्कलारशिपनि गोदान भिडिअ आपल'ड खालामबा मोननो हायो एबा बेनिफ्राय नोंथांमोना लाब खालामनो हायो। आंनि बुंनाया बारा जायाबो जानो हागौ, आं दासो गोदान इउटिउबाव, बेनिखायनो निमाहा बिनाय थाबाय। नोंथांमोना जायखिजाया भिडिअखौ नायनानै लाइक खालामदो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जाहाथे उनाव नोंथांमोना बिदिनो गोदान स्कलारशिपनि खौरां मोनबाय थानो हायो। एसेनोसै, गोजोन्थों। आसा खालामो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामगोन। एसेनोसै।